आंनि बिदि जाबायबा जोंना बिथांमोनाबा मा जाबावगोन खनगिरि बिथांमोनाबा सरि रोजाबगिरि बिथांमोनाबा मा जाबावगोन आङो बेखौनो बुंनोसै जेननाय देरहानाया पार्ट अफ द गेम बेयो खेलानिनो मोनसे नेम एबा कम्पिटिशननिनो बेयो मोनसे नेम बेनिखायनो जाय बिथाङा बेयाव थालांगोन बिथाङा गोसोआव दुखु दामोन नाथाय नोंनि नाजानायखौसो नोङो बांसिन खालामनांगोन बेनिखायनो आङो खावलायखाबाय रिजाल्टखौ होनायनि सिगांनो बिनिफ्राय जाय बिथांमोना दिनै पजिशन हिसाबै नोंथांमोनखौ खालामनाय जागोन जाय बिथांमोनखौ खालामगोन बिथांमोननिसिम आंनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिगोन बेनिफ्राय खावलायगोन नोंथांमोना दिनै बेयाव पजिशनाव गोजौ थाखोआव लानो हागोन आरोबाव बांसिन आवगायलांनो हानाय इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों आरो दिनैनिफ्राय जोंनि बिबिसिए युथ कमिटियाव नोंथांमोनखौ सिनायगोन नैबे बिदियाव देरहादोंमोन नैबे सेकेन्डआव थांदोंमोन मोजां मेथाइ खननो गोरों नैबे थार्डआव थांदोंमोन बेनिखायनो खावलायखाबाय नोंथांमोननि गारांखौ आफा इसोरनि थाखाय जाहाथे बाहायो जाहाथे आफा इसोरनि थाखाय नोंथांमोननि गारांखौ जाहाथे बेखौ समायनायनि थाखाय बाहायो नाम्बार वान आं खोन्थानोसै साब्रै दंमोन आङो फरायलांगोनसै दे बेनो फार्स्ट थांगोन बे नङा फार्स्टनिफ्राय लास्टसिम फैदों सोर सोर खनदोंमोन बेनि रिंसार्ड मोसाहारि बिथांनि गासै मार्कआ 128 बियो माब्रै 128 जाखो बे जागोन जाहैबाय साफ्रोमबो जातसा सासेयाव 40 नाम्बारनि नायदोंमोन थाल 10 स्केल 10 बेनिफ्राय मेल'डियाव 10 आरो एक्सप्रेसनाव 10 बेबादिनो साब्रैजों गासै बेसेबां जायो आं मिथिला खिन्थु बिनि गेजेराव बिथाङा मोनदों रिंसार्ड मोसाहारि 128 सेकेन्डआव मोनदों टेरेसा बसुमतारी गासै बिथाङा मोनदों 121 बिग्राय बसुमतारी बिथाङा मोनदों 123 फ्रान्जय नार्जारी बिथाङा मोनदों 121 बेथ' खोनाबायदोंना सोर थांखो आङो खोन्थाहरनोसै फार्स्टआव थांबाय रिंसार्ड मोसाहारि बादामबारिनिफ्राय फंबायखौ सिगाङाव फैनो खावलायबाय आंनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिबाय बेनिफ्राय सेकेन्डआव थांबाय बिग्राय बसुमतारी टुक्राझार एरियानिफ्राय फंबायखौ सिगाङाव फैनो खावलायबाय कंग्रेचुलेसन थार्डआव थांबाय मिस टेरेसा बसुमतारी टेका एरियानिफ्राय अननानै फैदो सिगाङाव बेनिफ्राय जोंहा आङो दहायनो बुंखादों बेयाव अननानै दुखु मोनलायनाय गोसोआव गाबखांनाय बेयो फैनो नाङा बे मोनसे खेलानिनो नेम एबा कम्पिटिशननि नेम साफ्रोमबो जाथिफ्रा बुंदों बयहाबो क्वालिटिया दङ नाथाय जोंहा पजिशनखौ फज'थारनांगौ बायद'आव पजिशनखौ फज'थारनांगौनि बायद'आव बिथांमोना गोसो गैयाब्लाबो जा मार्क मोनदों बेखौ दाजाब दानख' खालामनानै बेबादि पजिशनखौ खालामनो गोनां जाबाय एबा बेबादि मार्कखौ बिथांमोना होबाय बेनिफ्राय आंनिफ्राय मोनसे थुलुंगानाय बाथ्राया बेनो आङो जोंनिनो मुंदांखा मेथाइ खनगिरि थान्दै सार बिथांजों दसे रायलायदोंमोन बिथांमोननि साफ्रोमबोनि भइसखौ बिथाङा वाव फंसे बाथ्राजों मा बुंबावनो बेखौ नाथाय जाय बिथाङा दिनै बेयाव थाथ'नानै दङ फ्रान्जय नार्जारी बिथांनि भइसखौ ओरैबायदि बाख्नायदों स्पेसियेलि आङो सारनि बाख्नायनायखौ खोन्थाथिबाय जे नोङो बेयाव नङा बेनिफ्राय आरोबाव जौसिनाव थांनो हाबावनाय नोंहा केपासिटि दङ बेखौ आङो दिनै सारनि सिगाङावनो बुंबाय सार बिथाङानो नोंनि भइसनि जे केपासिटि भइसनि कन्ट्रल खालामनाय केपासिटि मेल'डि नोंनि जे आवाज बेखौ बिथाङा बाख्नायदों आङो रायजोफोरनि सिगाङाव दिनै खोन्थाथिबाय आङो उननि थाखाय नोंनिसिम अल दा बेस्ट जासिबाय आरो जोंनि मानगोनां जाज बिथांमोना नोंनि थाखाय मोनसे लेफाफाजों साबायखर बावदों बेनिखायनो आङो फंबायखौ सिगाङाव फैनो खावलायबाय बेखौ स्पेसियेलि उनावनि सिगाङाव फैदो बेखौ स्पेसियेलि जोंनि मानगोनां सार राजु बिथाङा नोंथांनि थाखाय बेखौ लाबोदों अननानै बेखौ गोसो गोथारै नाजावगोन
नोंथांनिसिमबो होनो थाखाय अल दा बेस्ट जासिबाय। बे समाव आङो सोरबाफोर जुदि फट' खेबखायोब्ला खेबनोबो खावलायबाय, बिनि उनाव जोङो फोजोबनोसै। बे समाव जाजफोरनिफ्राय माबा मोनसे बुंसारनो गोनां खोथा थाबावगोन नामा? अके, आङो देरहासारगिरिफोरनिफ्रायबो सोरहाबाफोर माबा बुंनो गोसो जानाय दङब्ला बुंहोनो आङो हागोन, थारमाने नोंथांमोना बुंनो हागोन आरो। बुंनो सोरबाफोर प्राइजआखौ दा मोनायाव होनाय जागोन। अके, बे समाव जोङो बिदायनि आर'ज खालामगोन। जों बयबो गसंगोन आरो जोङो ओरैबायदि आर'ज खालामगोन, जोङो साफ्रोमबो बादायारिफोरनि थाखाय आर'ज खालामगोन जाहाथे बिथांमोननि जिबनाव इसोरा आशीर्बाद लाबोयो आरो बिथांमोननि जे गारां, बे गारांखौ जाहाथे आफा इसोरनि थाखाय बाहायनो हायो आरो जायफ्रा देरहाबाय बिथांमोना जौस्रां खालामनो हायो आरो जाय बिथाङा दिनै बेयाव गालांफुबाय बिथाङाबो मोनसे गोदान थांखि लाफिननानै इयुननि समाव जाहाथे देरहासार जानो हायो, जोङो बिथांनि थाखायबो आर'ज खालामगोन। जों गिफ्ट्सखौ होनो नागिरदों, बिथाङा उइनार, बिथाङा रिंसार मोसाहारि। आं बे बाथ्राखौ सारखौनो हरनो खावलायबाय। आखाइ खबनानै होदों आरो नैथि बाथ्राखौ हरनो थाखाय आङो सारखौनो खावलायबावगोन। बिथाङा बिग्राय बसुमतारी, सारखौ साबायखर बावबाय आरो थामथि बाथ्रा बावनो आङो जोंनि आलासि बिथांखौबो खावलायबाय। साबायखर थाबाय। बिथांमोननि जिबनाव इसोरा आशीर्बाद लाबोथों। बिथांमोना दिनै बेयाव देरहासार जाबाय, इयुननि समाव बेनिफ्राय जौसिन मासियाव आरो बिथांमोना आवगायलांनो हाथों। साबायखर थाबाय। आङो सारमोनखौबो साबायखर बावबाय हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय। आङो सारमोनखौबो आरो जोंनि फंबायमोनखौबो बिनानावखौबो थांखिनो खावलायनाय थाबाय। थेंक इउ। राजु मोसाहारि, आङो सारखौ नैबे लेफाफाखौ हरनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायदों। साबायखर थाबाय। आरोबाव दङ जोंहा बानजाय बसुमतारी, आङो सारखौबो बरायनो थाखाय खावलायदों। जोंहा दंबावो सार साइकाल बसुमतारी, आङो बिथांखौबो बरायनो खावलायदों। आङो बिथांमोनखौ स्पेसियलि इउथ कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो जे जेब्ला जोङो एक्जिकिउटिभ मिटिङाव सावरायदोंमोन सारमोनखौ जाज महरै लाबोदों होननानै बेनि बेसेबांबा उनाव जोङो आरो पार्सनेलि बे खबरखौ सारमोनाव हरदों। फार्स्टआव आं लेटारजों हरनो हायाखै, इनफरमेसन हरनाय जादों। बेनि उनाव लेटारजों हरनाय जाबाय। खावलायनाय बायदि गोबां खस्थ' लानानै जोंनि बे हाबाफारियाव जाफुंनायनि थाखाय आं सारमोनखौ साबायखर बावदों। हेलो, जोंनि बरपेटा एरियानि जेसेबांखि जोंनि कयारफोर दङमोन एसे गेस्ट हाउसआव नुजाहैनो थाखाय खावलायनाय जाबाय। खावलायनो जोंनि बरपेटा